लोरगि थियाटार भिलेज बे गामिया जाबाय दासो बानायगासिनो दं दाख्लैनिफ्रायनो बानायदों बे जाबाय जों गोदो जोंनि मा होनो आबै आबौमोना बे समावहाय बेबायदि संसार जायोमोन दाबो गोबां माखासे न'खरा बेबायदिनो दङ दै बे नङा कि गैया बेबायदिनो संसार जायो दाबो बेफोराव लाइट होजोबदों बिनि सिङावहाय बेबायदि बेवहाय आलासिफोर थाफैगोन दा उन्दुथ'आ बेयो जास्ट बानायदों खायसे खायसे सोरबा उन्दुदों खामानि मावग्राफ्रा स' बे मोनसे लोरगि थियाटार भिलेज होननानै बे बाथ्राखौ बुंदों आरोना स' बे बानायगासिनो दं बे मा जागोन बियो बे मा जागोन साइनासालि मोसाग्रा माने सोर सोर मोसागोन ओरैनो बेवहाय ओरैनो बे बाहेरा देशनिफ्राय फैनायफ्रा फावथिना दिन्थिगोन आरो औ गावनि जाथिनि कालसार हा मोसानायाथ' बेयावसो मोसाया होमबा मोसानाया बैयाव ओरैनो जास्ट बेथ' गामियारि माबानायसो औ औ माने मानिया बिथराइ आफादनि सोमोन्दै आरोना माबायाव गोदोनि बर'नि बे फावथाय आनजा नोंथाङा बेखौ नायदिंगासिनो दं नायदिंनो माने आङो बे ग्रुपनि प्रेसिडेन्ट नालाय बे ग्रुपनि प्रेसिडेन्टआ नोंथाङानो मा नाम मोनसालाय ना सोमदोन ब्रह्म ना ओमफ्राय दा बे मा सादावखान नामा गासिबो कटेजआ मानसिफोर थाजोबगोन माबानि टिमफ्रा आर्टिस्टफोर जेसेबां फैगोन हाबाफारिनि सोमोन्दै एसे बुंलायदो हाबाफारिनि सोमोन्दैथ' हाबाफारिया जोंना गाबोननो जागायगोन बेखौ बन्द' खालामनायलाय न'खरखौ मानो बानायगोन न'आ एक्सुवेलि जों ओरैनो बर' बिटिआरनि स्पन्सरशिपआव माने लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव गिबि खेब मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल खुंनो थांगासिनो दं नालाय स' रायजो राजाफोर नोंथांमोना नुबाय बेयाव जि बानायदों बे बानायनाया थाग थियारि खालामनाया लोरगि थियेटार भिलेज जे आं बुंदोंमोन मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल जानो थांगासिनो दङ गाबोननिफ्राय गाबोन 28 आं दाख्लै बहाय फोरमायना होखादोंमोन बे फेस्टिभेलनि डाइरेक्टर जा सन्जीब कुमार ब्रह्म बिथांजों नोंथांमोननि सिगाङाव मोगा मोगि खालामदोंमोन आरो नै बेवहाय साइनासालि लुगासिनो दं नोंथांमोन दानि देखायनाया थालिर गायलायनाया आरो बेफोर गामिनि न'खर गासिबो बे न'खरावहाय जायफोर मानसिफ्रा फावथिना खालामफैगोन जायफोर ग्रुपनिफ्राय फैगोन बिथांमोनहा बे न'आवहाय थानानै मोनसे फिलिंस लानो हागोन जे लकेल जे मोनसे गामियारि जोंनि बर' हारिया बै समाव माबायदि माने संसारखौ खुंबोदोंमोन दाबो निसय आं बे बाथ्राखौ बुंगोन माखासे गोबां सुबुंफ्रा बेबायदियैनो दङ दासिमबो संसार जागासिनो दङ आं बुङा जे गासिबो न'खराव थिं जाजोब्बाय गासिबो न'खरा फाखा जाजोब्बाय आं बे बाथ्राखौ बुंनो थाङा बाट गोबां बिथिङाव 100निफ्राय 90% 95%आ सोलायबाय जोंनियाबो दायो सोरनियाबा न'आव थिं न'खर फाक्का न'खर दंजोबसै आरो खायसे न'खरावहाय बांद्राय गैथारिबो दङ आं दाख्लै बहाय आं माखासे आंनि चेनेलाव माखासे रायजो राजाफोरनिफ्राय मदद लानानै सासे न'खराव न' लुना होदोंमोन बिथांनिया थालिर बिलाइनि उखुममोन स' बेबायदिनो आं नोंथांमोननियाव देखायफिनबावनि फिन खेबसेबाव नायदो बेनो जाबाय नै मादैमोना बेयाव खामानि मावगासिनो दङ फैगोन आलासिफोरनि थाखाय जायनि बेवहाय आयंमोन आबौमोन बिथांमोना खामानि मावगासिनो दङ नाय बेवहाय जावदों बर'नि नेरसोन बर'नि गामि आरो बेवहाय गोबां बर' आइजोफोर खामानि मावगासिनो दङ बेसेबांबा मोजां नेरसोन आरो बेखौनो बुङो बर' हारिनि मोनसे ट्रेडिसन आरोना आरो बे गामिया जाबाय लोरगि थियेटार भिलेज बेनो जाबाय आं दानि बुंनाया साइनासालिया बे मोनसे साइनासालि जाहैदों बेनिबो मोनसे इन्ट्रेस्ट जागोन आरो गोबां मानसिफ्रा बेयाव जिरायनानै अरबो सायनो हागौ आरो माखासे भावथिना रायलायनो हागौ दानियाबा थांसै जोङो बै बिथोरावहाय जाय जायगायावहाय मेन भावथिना एक्टिं देखायगोन थिग खोथा जे बे प्रग्राम बानायग्रा जायगाखौ रिपेयारिं खालामदोंमोन डिजाइन खालामदोंमोन मोजाङैनो दासिमबो जाजोबाखैमोन खिन्थु दा जानो थांगासिनो दं फंबाय बे जाजोब्बाय नामा जागासिनो ना बे कमप्लिट जायाखैना चेयारफोरखौ दंना चेयारफोर जिरायग्राफ्रा दङ
अके स' थांनि बेयावहाय नङा होमबा जाबाय नैबे सिंनि जे फुराना सियार जिरायग्रा दायो गोदान आपग्रेड खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बे जाबाय आगोलनि सियारमोन जिरायग्राफ्रा मिथिबायना रायजो राजाफोर वाव बरिया स' दायो नायदो बे जाबाय दानि जे जाहा मैहुर इंटरनेशनल थिएटर फेस्टिवल जानायाव बेनि गोदान सियार गोदान सफा नायदो गोबां जोंनि बर' सेंग्राफ्रा खामानि मावदों गोबां बर' जोंनि आदामोनहा बिथांमोनहा खामानि मावदों लाइटखौ एसे ब्राइटनेसखौ होनानै होनि आङो हारसिं मानसि जाबाय नालाय स' नायदो बेयाव जिरनानै नायनो हासिगोन बरियानो एकदम गोबां मोजां एकदम हाई क्वालिटी एबारनिया गोबां मोजां बानायबाय हाई फाई आरो बानायगासिनो दङ बाट प्रग्रामा जागोन गाबोननिफ्रायनो अके नैबे जाबाय स्टेज कालिলৈকে खतम হৈ যাব এইটো कालिলৈকে खतम स' रायजो राजाफोर बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय फैगौ गाबोननि 28 जानुवारियाव नोंथांमोना बड'फा कालचार कमप्लेक्स क'क्राझार बेयाव फैनानै नायफैनो हागोन बावथिनाखौ टकननै थिएटारा सिगां जाग्रोगोन आरो नोंथांमोना सापर्ट खालामफैनो हागोन स' बिटिआर एकर्डनि दारै सिमा बारायनायनि जि डिक्लारेसन बेथ' जानानै थांबाय दिनै बिटिआरनि पिस एकर्ड डे स' बयखौबो आङो हेपि बिटिआर पिस एकर्ड डे रायजो राजाफोरखौ अननाय आरो सिबिनाय मान बावहरनाय थाबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ खुलुमहरनायजों लोगोसे बे बाथ्राखौ फोसावनाय थाबाय गहपुरसिम आरो बिनि गेजेरावहाय दा दिनै बे एनाउन्समेन्टखौ मोन्दों होननानै माखासे खामानिखौ दोनबाथ' जानाय नङा दिनै जौगालांबाय थानांगोन आपग्रेडिं जालांबाय थानांगोन स' बेनिखायनो 29 जानुवारि मैहुर इन्टारनेशनेल थिएटार फेस्टिवल जि जागोन बेखौ आं नोंथांमोननि सायाव दाख्लैनो फोरमायदोंमोन दा सिंनि माखासे बाथ्रा आद्रा दंबावोमोन बेखौ आं फोरमायबाय गाबोननिफ्राय स्टार्ट जासिगोन स' फैबानो जाबाय बयबो जै बर' हारिनि जै थेंक इउ स' माच आरो बे प्रग्रामा मा होनोमोनलाय गभर्नमेन्टनि प्रग्राम बेखौ गभर्नमेन्टआ अर्गानाइज खालामदों गभर्नमेन्टआ प्रभाइड खालामदों अर्गानाइज बाय लोरगि मोनसे थिएटार ग्रुप दङ आरो बिनि गेजेरावहाय बेखौ सापर्ट होदों स्पन्सर होदों गभर्नमेन्ट बे फुरा माने फेस्टिभेला गभर्नमेन्टनि दै रायजो राजाफोर स' खुलुमनानै बिटिआर गभर्नमेन्टनि जि थांखि बेखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ गोबां मोजां खामानि मावलांगासिनो दं मोनसेल' नङा फिल्म फेस्टिभेल एवार्ड होनाय आरो बिनि बर'नि आरो थिएटारफोरखौ सापर्ट खालामनाय गोबां बिथिङावहाय खामानि मावलांगासिनो दङ आरो बेबायदिनो सापर्ट होबाय थागोन बिटिआर गभर्नमेन्टआ बिनि थाखाय खुलुमनानै आर'ज गाबनाय थाबाय आरो बेबायदिनो बिटिआर गभर्नमेन्टखौ रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामगोन निश्चय आं बेखौ मिजिंथिनाय जाबाय थेंक इउ जै बर' हारिनि जै थेंक इउ बाय बाय